Hello friends, welcome to Bodoland YouTube channel. Namo bयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बराय हरलायबाय। ओमफ्राय जाहैबाय दिनै आंजों लोगोआव दङ साइकेल न' खाथिनि फंबायनिफ्राय चकलेट थरसे लाबोगोन होननानै थगायनानै लाबोनाय साइकेल। दायो आं बिस्मुरि फारसे थांनो नागिरदों लोगोफोर माखासे खामानि दं। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां अब्लानो नुलांबाय थागोन। थौदो बिदिबा गाइस भिडिअखौ जोबजासे नायदो आरो इन्ट्रेस्ट लालांदो। दिनैहाय आङो बिस्मुरियाव फारसे सिबगासिनो गाइस बिस्मुरि नायनो हागोन फुरा फगि ओ लबार बागान दं ओरैहाय बिराद गुसु आरो दिनैनि दिना खुहा जोबार थारमाने खुहा लेथेजोबनाय जोबोर गुसु थान्डे रे मजा गाइस मजा मानि होनोबा बेबायदि थान्डा खुवा खुनाय बोथोराव बाइकफोरजों माबाफोरजों बेरायबा ओरै जालाजोबो साइकेलजों बेरायबा प्रेक्टिस पुरा गुदुं दुंखावजोबनाय हाव अब्ला भिडिअखौ जोबजासे नायलांबाय था नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिलांगासिनो आं माखासे लकेल बुस्थुफोर थ' गाइस आं दायो सिबसिगासिनो आरो बे साइकेल बोरायजोंनो ओमफ्रायहाय नैबे लामाया जाहैबाय बेयो हुलथुगाव टु बिस्मुरि रड जोबोद ब्लांखा आरो बरिया हेभि लामा बियो बिस्मुरि टु हुलथुगाव रडआ बिराद बरियायैनो लोगोफोर ओमफ्रायहाय दायो आङो गासिनो मा बुंनो बिदि खुवा खुनाय दिनाव साइकेल सालायनायनि मजायानो एसे आलादाखा आरो मजाला साइकेल सालायनानै बिराद बरिया आखाइया गुसु सुहाबबाबो मोदोमा दुंखावजोबोसो आरो आखाइयाल' सुहाबगोन फुरा मोदोमाव बिराद गरमसो जायो आरो बेबायदि खुवा खुनाय समावबो ओंखायनो बुंदों आं साइकेल सालायनायनि मजायानो एसे आलादा गाइस ओमफ्रायहाय माथो बुंबावनो दा आं थांनायनि जाहोनानो जाहैबाय फरेस्ट अफिसाव एसे खामानि दं जोंनि फरेस्ट रेन्जआथ' माबा गोलैयोना बिस्मुरि बेयाव एसे थांनांगौ आरो खामानिखौथ' खिथाजोबनो हानाय नंला आं लोगोफोरनो नोंथांमोननो थालायासो गिदिंलाय लागासिनो थख्लासो जासिगोन स' गाइस नोंथांमोना ओमफ्राय आंनि टपि हमनायखौ माबायदि मोन्दों साइज नुवाखैबाबो हमबाय उफाय गैया सेफटिनि थाखाय सेफटि माने बेयो ओरैनो सेफटि नङा दै थारमाने खोमा गुसु जानाय खुवा खुनाय गोजांनायनि सेफटिसो गाइस अब्ला नायलांबाय ना भिडिअखौ इन्ट्रेस्ट लानानै फाइनालि गाइस नै बिस्मुरि मोनफैबाय दा हाइवे बारस'गासिनो आरो बे नेसनेल हाइवे आरो नैबेनो जाहैबाय सिखोना जाहार नौनोगोर सिखोना जाहार गेट Oh my god बिराद मानसि आरो दिनै बाजार खोमा बिस्मुरियाव बाजार खोमा गाइस ओमफ्रायहाय नैबेजों ओरै सिद्दा थांथारबानो सरलपारा दै जिंखौ मोनहैबाय आरो सिबलांबाय थाबानो दायो आङो बेजों ससे थांसै अफिससिम ओमफ्राय बाजारा बैथिंसो जायो आरो ससे थांबावबासो मोनगोन बिस्मुरि बाजार लामायाथ' बिदिनोखासै बेनो जाहैबाय बिस्मुरि बाजार गाइस ओरै सिङावनो जोबो ओरैबो आलना बायदिसिना फानो ओरै सिङावनो जोबो आरो बाजारा हाबनाय जाथ'ला दा जोंनि खामानियाव थांगोनसै आरो ओरै सिदा हाब लामाया जामनो Oh my god look West Bengal गारि ब्लक खालामदों नामा होनना बुंनांगौ आंखौ Oh guys, finally नैबेनो जाहैबाय नै माने गाइस दिनै फैनाय खामानिया बेजाल जालायबाय आरो जायासै माथो खालामनो माखासे प्रब्लेमनि थाखाय जायासै आरो ओरैनो फैनाय जालायबाय पुरा बेरेफुंजानि सिबबोलायनाय जालायबाय आरो गोजांग्रि थेवबो जाना फैयासै ओमफ्राय दायो आं न' फारसे आगान सुरफिनगासिनो नोंथांमोनाथ' भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट्स खालामदो आरो खालामनांगोन नोंथांमोना सापर्ट खालामनो गोसोबाथ' खालामदो जाय सापर्ट खालामनो गोसो खालाम बर'जों बर' बयबो सापर्ट खालामलायखानांगौ गावजों गाव नोंथांमोननि सिगाङाव आं मोजां भ्लग लाबोनो हायाखै मानोना दासान्दि जेरावबो थांनाय जायाखै आरो ओरैनो थालाबायनानैलाय मा भिडिअ बानायनो नङा होमबा ओमफ्राय दिनै बेखौनो ओरैनो साइकेल सालायदावलाबायनायखौनो भिडिअ खालामलायबाय आरो लाबायनायखौनो नायनो हागोन लामाफ्रा नै
बेयो जाहैबाय थालिर बागान सोरनिबा नैबे जाहैबाय ओरैजाय नुहुरनायानो जाहैबाय दाउ खिथु दखान बे जायगायानो जाहैबाय दाउ खिथु मानोना नैबे जायगानि मानसिफ्रा बिराद दाउ खिथु जायोमोन खोमा गोदोनि समाव बेनिखायनो थाहैदों नैबे जायगायानो दाउ खिथु गाइस दायो दाउ खिथु मोनफैबाय आङो न' फारसे थांगासिनो थारमाने जोंनि बारा गोजान जाया बे दाउ खिथुआ अब्ला भिडिअखौ जोबजासे नायदो जोबथारसै बारा गोबाव गैला थ' फ्रेन्ड्स नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मा खालामनांगौ मा खालामनाङा नोंथांमोना गासिबो मिथिजोबखागौ नोंथांमोननि सायावनोसै गासिबो बिजिरनाया अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबसै बाय बाय गाइसमोन नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ थेंक्स लुट माने अब्ला भिडिअ बेखिनियानोसै बाय बाय गाइस